Hi guys! To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे पुजा बर' YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय जाबाय आरोना ओमफ्राय आङो दिनै वान साइडआव आइलिना लानानै पुरा इन्ट्र'खौ लाबाय आरोना हाहाकार जाबायना बेनिखायनो आरोना दायो जोङो मोसागोन जोंहा गामियाव बाथौ पुजा दं आरोना बाथौ पुजानि फांसन जादों गोदोरहै सिंगारबो दङ बेनिखायनो जोङो मोसानो होननानै गारथारनायखाय एसे मोसानाया थाब होगोन आरोना सिंगारनोबोथ' जायगा होनांगोन ना बेनिखायनो थ' आङो देलायगासिनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबोरसिम नायलांबाय थागोन आसा दायो नायलायनो खनसे ओमफ्राय पक'राखौ एसे पक'राबो मोनथारबाय नायनि दे बिलाइथिं नुला आङो माबाखाय आइबो गैया आफाबो गैया आइनियानो खोमना लाजोबो आइनियानो खोमना लाजोबो मा खामानि बानायगोन नाय मानो खोनादो इसोर बुंद' एसे फैगोन बबेबासो मोजां ओइजानबो आरो नाङाखै खबैनो दासिम जागोन न' unjani kan kayak gitu nih Udah full bari sini bulan bangkrut full sampai so. Daya yang udah kena kan nasi, guys. So nungkaman na lang may cuman sabay ang sasang kambay ni. Ayo dini na. Ayo. Bezahan ni agay. Ayo kadilah bay pura. Daya ni walaupun akan dilah ke sini na. Makan kegesem. Kesana zina, tahu lama. Oh terleh ni. Mama kan sih dah nanya. Sukai. Ni kaya zada. Ni tanang nak kaya dah. Ini dia. Belum berapa ada. Alina kap. Kan sini Anak apa? belum baik. Baca kan sini. Perlu. Ayo galang dulu. Nih mika pak. iPhone. Ang ya thai si boryaman. Nani. Ni gusum na thai. Kesana. Ni thau gidi man. Nih. Oke baik kan sih. Ini mana tanya kan? Wall sana. Cia. ZOME. Nih. Siapa badin sel masih sakam ni mah? Zornade. Hello. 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 Televi ada saya kok. So ngapa niya sabay na? Rosmi niya sabay. Dong nak kan? Tolong mana coba ini? Guys, to ang ready जाखांबाय आरोना ओमफ्राय नै कल्पनायाबो जोंहानि आगैयाबो ready जाखांबाय न' जों खानैबो ready जाखांबाय आरोना full ओमफ्राय दायो दसे प्रेक्टिस खालामनोसै जोङो प्रेक्टिस खालामनानै ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय नै आगैयाबो ready जाबाय दख'ना गानहोबाय बिखौबो Hai. दायो गासैखौबो भिडिअ जानायफोरखौ गासैखौबो खिथिगोन आरोना गाइस नोंथांमोननो थ' नोंथांमोना नायनो मोनबानो जाबाय ना होनो दसे जोङो प्रेक्टिस खालामनोसै दायो so guys जोङो full ready जाखांबाय आरोना कल्पना न' दा मोसानो थांगासिनो जोङो थ' रोङा जोङो मोसानो न' होमबाबो मोसागोन आरोना सफायानि थाखायनो Keren naman, kesen gak? Selesai. So logofer dayo जोङो थांबाय थानोसै आरोना आरो दसे मोसानो सोलोंनांगोन सोरनो मोसागोन गथ'ना? आदैलाहानाव दसे मोसागोन जोङो रन्जित दादा लाहानाव आफा लाहानाव मोसागोन दसे
दायो स्टेजआव मोसानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामदों नोंथांमोना नायना मोजां जाबाय आरोना लोगोफोर रोङाबाबो ओमफ्राय बारा रोङा आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा ओमफ्राय हामा कमेन्ट्स हरनाङा बेखौनो आं आसा खालामबाय बिराद थान्दा दायो नै कम्बल सम्बल जोमना लाबाय देलायदोंबाबो कम्बल सम्बलजोंनो जोबनो गोनां जाबाय ओमफ्राय देलायनायावनो मेंनानै माथोआनो ओंखारला आरोना आंबाबो माथो हरबाय थादों ना मा होनो Hi.